आङो 27 तारिखाव बिपिएफआव हाबदों आरो गोबां सोद्रोमाखौ लाना हाबदों। जेन' आं बे 27 तारिखाव हाबनायाव आङो जे जइन जानायाव आं खिन्थु जइनिं एकदम डाइरेक्ट जइनिं जादों बिपिएफआव आरो दा बिपिएफआव जोङो 1729 बे सुबुंफ्रा जोंजों जइन जादों आरो बिथांमोना एनडिबि आरो बिथांमोना गासैबो जों बिपिएफआव हाब्बाय। दा हाग्रामा सारखौनो जोङो सापर्ट खालामनो हाग्रामा सारखौनो जोङो भट हाग्रामा सारजों जों हाबनानै बिथांखौनो जों भट होगोन आरो बिथांमोननो जों 9 तारिखाव भटखौ होगोन आरो आसामनि खना खनला थानाय बा बर'फोर बा एनडिबिफोर बिथांमोनखौबो आङो बुङो जे माने गासैबो जोंनि गासैबो खना खनला थानाय बा बिकिडब्लिउसि याव जिहेथु जोंनि एनडिबि दं बिथांमोनहाबो नैबे फैगौ 9 तारिखाव गासैबो माने बिपिएफखौनो बा एनडिएखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो गासैखौबो खावलायबाय। गोजोन्थों। एनडिबिनि मोनफै गटनि दङ गासै ओमफ्राय एनडिबिनि गटनि बाथ्रा गैया। जोङो नोंखौ जानो हागौमोन आगोलाव एनडिबिया गट थानो हागौमोन खिन्थु दा नैबे खुनु माने जोंनि गेजेराव माबा गावला गावसि गैया। जों एखेयैनो फैजोब्बाय बे एनडिबियानो एक्स एनडिबि।